मछली पकड़ने का तरीका ये देखो। खेबसे सारबावनोसै ओमफ्राय सारला नाया दैया गिदिरथारना ओंखायनो आखायावसो हाबजालायलांबाय नै। दे खेबसेल' सारदो दे नांला। फैबा फैबाय फैयाबा गैया। इमान गिदिर गिदिर ना थानानै नाङानो सैतान गोजा। देखो हम लोग का पिसरी का मछली कितना अच्छा है, क्यूट क्यूट। अंडा है यहाँ में, सब कुछ अंडा है। नाया नै जोंहाना फख्रिनि नाया बिदै गोनां गोजा ना मावा लकेल ना नै। बिदि नायासो गोथाव जायो जानो। ओइ बारलांबाय नामासै ना गिदिरानो फैनो नागिराखै, मानैल' फैदो। सिलभार ना ग्रास नाफोरा सैतान गोजा बेलदां बेलदांनो जि साफा साफा। ये क्या मछली है, कौन सा मछली है ये इतना कलरफुल जी साइज का। ग्लासाव साजायना दोननाय नासो नामा ब्रायलाय। सिंगरा